हामबायरो विशेष करके सिनी प्रसार कॉग्रोप मीडिया इलेक्ट्रॉनिक चैनल में तमनि बागै हिंखाय चिंतिनी बलाय के खाव तंफाकमा हाइकिमा तंखा तमनि बागै हिंखाय चिंतिनी जे बुबागरानी तिप्रा मता खायबनी जे बुबागरानी नायकमन तैजुमन बिनि जे आइडियोलॉजी आवो अतिप्रा हास्ते गनांगने ताबु जागा जागायो गोबांमा गाहाम हाय पॉजिटिव पोजिशनाव थाङै जत बरनो जाना जे आंचलिक खाय दंनाय बर जतनो बिनि सामुंबाय बखाताबु जतनो आव चेंज नि रिपेयरिंग नि फैयो अबन बागै जों मान खातिनि आरो सिनि गानाव आचुबजा सिनि बरमनां जितेन्द्र ब्रह्मा बो सालकलक मारमै बो आंचलिक खाय दंमोन तेबा आंचलिक खायफोर बो आईपीएफ तिनि जे आइडियोलॉजी आपनो नाहारे बो आईपीएफ तिनि खरकसा सेंट्रल नि असिस्टेंट जनरल सेक्रेटरी नि संख्लाय दंमोन तिनि बुबागरानि जे सामु आपनो बो अनेक एनालाइसिस खायजा आपनो बो बलायके खाव हामजाखा तिनि हानि हाय जे बुबागरानि अ सामुनो संमै बाक्सा खाक्राखे खाकुबु खाखामै तानन बगै तिनि तिप्रा मथाव न जयनिं खायनाय बा खाय दं अबन बगै बनो बलायके जों हामबायरो अमा हायखना ताबखुना मासा माखनै हाय खातै खरकसा खरकनै आईपीएफ तिरगो हाय के गोबांमा अरै परै इनि तंनाय तिप्रा सारा बरमबा तिनि अन्नरकनि जे चैनल हाय मीडिया नि बिसिं नां तिनि कप जानांगौ सुबु जे अ हायखना तै बाथि तंनाय रखनबो बुजिनो नांनाय ताखुरो वनचुं नांनाय जों थानसाय आसा जों ताय चिना हाव जों ताय पार्लिमेंट छले चनमाया अबन बगन जों सैमानो आईपीएफ तिनि नायमाने त्रिपुरालैंड त्रिपुरामो थाने नायमाने ग्रेटर त्रिपुरालैंड सेम टू सेम अबन बगन जों अबन बगन सानो फायदि ताखौ फायदि बुगो अबन करप्शन सिनि जकमाय लिडार अबन खाचिनि कुगुय खाखाहाम खाकुआ अबन खाचिनि महाराष्ट्र दो बिनि बिसिंखौनो जों त्रिपुरा सरन थांनो नाय मन बगन ताखौ जितेनो जों ताबो लाम सुगै तायखौ तिनि जे जयनिं प्रग्राम खालामनो तागो आं सिनारने YPF नि सिनि प्रेसिडेंट तायखौ ऑनरेबल MDC Ronald Debrona बना जों दिसार वयबो याचक लायदे अबन मा खायदे सिनि ऑनरेबल MDC Ronald Debrona दिसार वय याचक नाय Kaham joto media ni adong romo tini sing oro press meet khane ni karon ke sini ancholik party je khai tongnai sini borom ganang sini tapu kopra Jitendra Burma bo tini bubagrani ideology na hamjagri bubagrani je choba khai tongmani sini ogre tribalno tui je bubagra unity no tui thancha no tui je choba khai tongmani sinti pasod dokani mantai soktani bagi tini bubagrani o choba no hamjagri sini tapu kopra sini borom ganang bo IPF tin bo AGS tongmani bo tini IPF ya kari sinti promoto bubagrani botolo high joining lepaja bono onek khaka hamte hamjam ya kharo tai sing bustang salo bobai ekloge ke thancha ke singjot to miliui singreta tibolen bagi choba khine bubagrano sing thanrui bono bustang salo ge tibolen choba sing apply khine tai tamsu jora je sinio thanchan choba khaya ko je leader rok no tang koine hadi singjoto ne ekloge sini oge tibolen bagi choba khine singjoto thancha kai bubagrano phan kra khai bustang salo apply khine taw sing bustang ke se kok sai kana ne sini bolong ganang takau ke Jitendra jatuh nona pungkaham, tapi kini yang press conference ni bising tu, Tripura hastini jatuh lukurono, jatuh nona pungkaham tapi kelomani yafaro, kini yang tak kufur baiki, Tripura lente gratis Tripura lente samun tangan ni bagai महाराष्ट्र जे नाहार मुनो लगिरना नि वानसो बैनो तिनिव त्रिपुरा मठाव आं जॉइन खायो अब कोनो राजनैतिक दलनि बिरुद्धे बा हामिया सावै हने आंगर फाइमानिया
आं जे राजनैतिक दल है केबा नाहार मुङाव तै सामुंख्लाय दंमानि आ दल बायदि जों गोरोंसाके खोथाय माननाय भबिष्यतआव जों आबनो आसा दङ दिनैयाव जराव आं तैबो खाथं खाजां मोतामनि हिमानिबा दफानि बुग्रा हिनै चिनि महाराष्ट्रनि जाक दंमानि बागै जों चिनि महाराष्ट्रनि बिसिंथिनि चिनि दफानि सिनिमुं चिनि हानि सिनिमुं ओ हानि सिनिमुं मोथांनारनानै बागै दिनै स्वयं चिनि बर्तमाननि महाराष्ट्र आलादा राज्यनि बागै जे चबा खालाय दङ ओ चबाना आं बिनि सिपाहि हिसाबै सामुं दांनानै बागै दिनै अर जुगदान खायगा अबनो तैनो आं तेबो कयनाय चिनि दफानि जत सेंक्रार हा दफानि बागै चबा खालायनाय र जत दफाना हामजागै मुक्ति यरि दंनाय र खाख्लाबनि थै मकलनि बिसिंथिके मुक्ति खे नुबै यरै दिन साल थुया चायाखे सामुं दां दंनाय र आबहाय ताखो तेबो खुसंना आं कबगो फायदि इ दफानि सिनिमुंनो मोथांनारमानि बागै इ हानि सिनिमुंनो मोथांनारमानि बागै चिनि महाराष्ट्र लगिरिबुइ बिनि नेतृत्वे जों बिनि सेंक्राकनि सामुंथाङै चिनि नाहारमुं आलादा राज्य हायकेबा तिप्रालेण्ड ग्रेटर तिप्रालेण्ड जों एसिड खायलायनायनि बागै बाक्साके यापनि सेलाय खरां कतरबाय क्राकखे सामुंथांलायनायनि बागै आं जतननो खबंमानि याफार बन बागै तिनि हायजाराव गोबां कक साग्रा जरामान खांगा तेबो जों चिनि दफानि सामुंनि बागै कक सालायनाय अर फायनाय जत चिनि कक बरक सानाय चिनि मीडिया चैनल दंनो बाहायनो हाय पाइथागा हामबाय रुइ ते लुकु रंनबो जत अक्ला चाक्रानो खुलुमा रुइ आनि साकसालाय आनि कुसुरंनो चबानि सिबाय आफारि तिनिनि आं महाराष्ट्रनि थानियो महाराष्ट्रनो हामजागै दफानि सामुं थांनानि बागै जयेन खायमानि बिसिंथै तिनि अकबनो खोसारिनि आनि कगरनो मोथाका जतननो हामबाय खुलुमबाय अच्छा आपिप तो तुम खे तिप्रालेण्ड माना नाम है कुनो समो मना करे जाको तम लगे हठात क्या आईपीएफटी तंखा तिप्रालेण्ड माना समो गे आ प्रश्न या आईपीएफटी तंगै तिप्रालेण्ड मान्या मानि खोदिया संजत तिप्रासार और बिरिमान न मानजा अबे बिरिमान मानाय बर रखनांगे चाप जागे न कुरुं सागा सामुंख्लायनि नांगौ अबनो नानि नाहारमु तिनि आं आईपीएफटी नि फाय तिप्रामाथा जयेन खायके तार माने अबया जे आईपीएफटी हामिया खोदिया आईपीएफटी बाय तिप्रामाथा थानचांनाय एवं चापजांनाय अ सामुंनो नसुं तांनानै बागै खेतुबै दङ एवं अ सामुंनो तांनाय ते आसा खालायो बुसकानो जों गोरों साकेनो दफानि हा दफानि चबाव सामुं ताङै मोननाय खरब बसते तिनी जॉइनिंग लिखा है तिनी खरब बसत होनानिया आं आसा खायो तिनी आं जॉइन खायते हिमान आबो जुदो पॉलिटिकली नाहार मुङो जों बुक बैंक बारिनो नाम तिया तिनी आं जे नाहार मुङो नाहार फेमेका दफा पियरनानि दफा यक्षनानि चबाव जतन महाराष्ट्रनि सेंक्रागै आलादा राज्य नायथानियो सामुं तांनायनि आं जतन खाव चमा एवं नंनि बिसिंथै जे नाय तंना आनि खरां खनाय तंनायबो आबो जतनानि लगी तंने आं आसा खायो